इरान आरो इजराइलनि जि दावहा बे दावहानि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो थादों बेखौ नोंथाङा नुगासिनो थादों ओरैबायदि मोनसे स्टेजसिम सहैबाय इजराइलाबो आयातुल्लाह आली खामेनेइखौ फोजोबस्रांनायनि टारगेट लाबाय आरो आली खामेनेइआबो बेन्जामिन नेतान्याहु जेसेबां टप लेभेलनि पलिटिकेल लिडारफोर दङ कमान्डार्सफोर दं गासैखौबो फोजोबस्रांनायनि टारगेट लादों बिखौ बै हादरनि रेजिमखौ बियो चेन्ज खालामनो नागिरदों बिसोरो बिसोरनि रेजिमखौ चेन्ज खालामनो नागिरदों दैट मिन्स आयातुल्लाह आली खामेनेइ सुप्रिम लिडार अफ इरान बिनि जि सासन बे सासनखौ फोजोबनानै गोदान बेवहाय सरकार लाबोनो थाखाय नाजादों इजराइला आरो आमेरिकाया मोनसे वार्निं होदोंमोन मा जुदि इउएसए नि बबेबा एसेटखौ जुदि एटाक खालामो इरानखौ गाजा बादि महर होगोन बेबायदि नोंथांमोना नुबाय थादों नाथाय नुनो मोनदों मैया आरो दिनैनि एटाकआव इउएसए नि जि कनसुलेट बा जि हाई कमिसन बेनि खाथियाव बम ब्लास्ट जादों इराननि मिसाइला बेवहाय हिट खालामदों बेखौ जों खौराङाव नुदों बेनि ओंथिया मा बिदिब्ला इराननि सायाव इउएसएआबो बे बाराव गिख्रंथाव एटाक खालामसिगोन नामा इउएसएआ गावसोरनि एयारक्राफ्ट केरियारखौ आरो माखासे वारशिपफोरखौ मिडल इस्ट रेड सीनि खाथि खालायाव लानानै फैनायखौ नोंथांमोना खौराङाव मोनदों जानांगौ बेनि ओंथिया मा बिदिब्ला जोबोर थाबैनो इराननि सायाव आमेरिकायाबो एटाक खालामगोन नामा बेन्जामिन नेतान्याहु बिथाङाथ' मोनसे बाथ्रा बुंदों जे आयातुल्लाह आली खामेनेइखौ फोजोबस्रांगोन आरो बिसोरनि जि रेजिम जि खुंथाय बेखौ सोलायगोन बै सरकारा जाय समनिफ्राय दङ बै समनिफ्राय दिनैसिम सेन्सान जायाखै स' इरानाव सुप्रिम लिडार आली खामेनेइआनो सब माने गासैनिबो सायाव प्राइम मिनिस्टारानो जा एबा हादरगिरियानो जा बेनिख्रुइबो बे गोजौ बेनिखायनो बुंनाय जायो सुप्रिम लिडार स' सुप्रिम लिडारा जिथिनो बेबायदिनो जायो नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय इराना बे दावहायाव इजराइलनि खाथियाव बावनासा बायदि जानांदों मानोना दासिम इजराइला बुंनाय बायदिब्ला इराननि जि एयार स्पेस बै इराननि एयार स्पेसाव इजराइलनि सुप्रिमेसि बा इजराइलनि डमिनेन्सआ जाबाय गासैबो रोखोमनि एयार डिफेन्स राडार बा एयार डिफेन्स सिस्टेमखौ गासैखौबो माने इउसलेस खालामजोबनानै होबाय इजराइला इराननि बेनिखायनो नोंथांमोना नुनो मोनदों 200टा 100टा 300टा बै एयारक्राफ्टआ जेब्ला इरानाव हाबहैयो बै समाव इराना मोनसेबो एयारक्राफ्टखौ गावख्लायनो हायाखै दिनैसिम इजराइलनि इराना स' एयार सुप्रिमेसिनि बिथिंखौ बुंबा एयार वाराव माने बारजों दावहायाव इराननिख्रुइ इजराइला जोबोद गोजौआव बे बाथ्रायानो सैथो बेनिखायनो माखासे न' बां बिल्डिंफोरखौ डेस्ट्रय खालामलांगासिनो थादों माखासे निउक्लियार सेन्टारफोरखौ डेस्ट्रय खालामलांगासिनो थादों माखासे थाव दिपु रिफाइनारि आरो बिनि बादैबो गुबुन हाथियारनि गुदाम मिसाइल लन्च पेड बै गासैखौबो फोजोबस्रांलांगासिनो थादों इजराइला इराननि दासिमनि आपडेटआ बेफोरनो लोगोफोर नाथाय बेनि बादैबो मोनसे गिलु बालु आपडेटआ जाहैबाय जिहेतु इरानाबो इजराइलनि सायाव गिलु बालु एटाक खालामगासिनो थादों मिसाइल एटाक बेलिस्टिक मिसाइलजों एटाक खालामगासिनो थादों हाइफानिफ्राय लानानै जेरुजालेमनिफ्राय लानानै तेल आबिबनिफ्राय लानानै गुबुन सिटिफोराव थानाय माखासे न' बां बिल्डिंफोरखौ मा खालामदों डेस्ट्रय खालामदों मिसाइल एटाक खालामनानै बेनिखायनो बे बाराव मोनसे गोमोथाव जाहैबाय मा बे बाराव इजराइला बांकार बास्टार बम जाबायदि हिजबुल्लाहनि गाहाय बेखौ फोजोबस्रांदोंमोन बांकार बास्टार बमजों GBU-72 बमजों फोजोबस्रांदोंमोन बिदिनो बे बाराव जेसेबांखिनि हा सिङाव थानाय माने आन्डारग्राउन्ड जि निउक्लियार सेन्टारफोर दङ निउक्लियार रिसार्च सेन्टार बा बेबायदि बम बानायनायनि माखासे जेराव रिसार्च सोलिबाय थादों जेराव खामानि सोलिबाय थादों बैखौ फोजोबस्रांनो थाखाय खमसे खम 100 फुट 200 फुट हा सिङाव थांनानै बेखौ ब्लास्ट खालामनांगोन बेनि थाखायनो इजराइला आमेरिकानि बांकार बास्टार बमखौ बिदों आरो बै बांकार बास्टार बमा जेरै जानो हागौ GBU-28 जानो हागौ GBU-72 जानो हागौ GBU जेरै 57A जानो हागौ जेरै GBU बेबायदि गुबुन जानो हागौ माने गुबुन नामनि GB बम दं जेरै 37 बिनि मादाव सबसे गिलु बालु बमा जाबाय GBU-57A GBU-57A बेयो हा सिङाव 200 फुट हा सिङाव माने ओरै खुरलांनानै 200 फुट हा सिङाव खुरलांनानै मा जागोन इयो ब्लास्ट खालामनो हागोन आरो एनि टाइप बांकारखौ जाबायदि बांकार बानायनानै जायखिजाया मेटेरियलजों बांकार बानायना गासैबो टाइपनि बांकारखौ बे मा सौफ्लंनानै सोरखिलांनो हायो बे बमा GBU-57
14 टननि बम माने 14,000 किल'ग्रामनि बम बियो बाकी GBU-72 GBU-20 GBU-37 बेफोरजों इराननि जि निउक्लियार आन्डारग्राउन्ड निउक्लियार सेन्टार ना बेखौ फोजोबस्रांनो हानाय नङा खारन इराननि जि आन्डारग्राउन्ड निउक्लियार बम बानायनायनि माखासे रिसार्च सेन्टारफोर बै गासैबो माने प्राय 100 मिटार हा सिङाव स' इसेबां सिङालागै थांनो गोनांबा GBU-57A बमखौ नांगोन इजराइलनो आरो बेखौ लन्च खालामनो हायो मोनसेल' बुंनो थाङोबा B-2 बम्बारजोंल'सो लन्च खालामनो हायो बुंनाय बायदिब्ला बेनिखायनो बे बाराव आमेरिकाया B-2 बम्बार्सखौबो इजराइलनो होनांगोन खारन इजराइलजों लोगोसे USA निबो माखासे बेबायदि खाथि खाला जेराव बेस दं आर्मि बेस दं बैफोरनि खाथियावबो मिसाइला गोलैदों बा मिसाइला एटाक खालामदों आरो कनसुलेट आरो हाई कमिसनावबो एटाक खालामनायनि खौरां ओंखारनानै फैदों आरो बेबायदि बिथिङाव डनाल्ड ट्राम्पआथ' वार्निं होखादोंमोन इरानखौबो गाजानि महर होगोन बेनिखायनो डनाल्ड ट्राम्पआ B-2 बम्बार आरो GBU-57A जाय 200 फुट हा सिङाव खुरै थांनानै ब्लास्ट खालामहैगोन बै बमखौ मदद होनो हागौ B-52 बा B-52 बम्बार्स बा B-2 बम्बार्स बैफोरनि मददखौ होनो हागौ बे बाराव आमेरिकाया इजराइलनो बेनिखायनो इराननिथ' मोनसे गोथै बारि जानायनि महरा फैगासिनो थादों एयार वाराव जाबायदि सुप्रिमेसि इजराइला दिन्थिदों इराननि एयार स्पेसखौ माने गोसोबारि बिजों जेरै मेरै थांनानै माने बम होगासिनो थादों मिसाइल एटाक खालामगासिनो थादों एयार स्ट्राइक खालामगासिनो थादों इजराइला नाथाय बिनि मोनसेबो दासिम इराना गावख्लायनो हायाखै डेट मिन्स बिसोरनि एयार डिफेन्स सिस्टेमखौ टटेलि माने डेस्ट्रय खालामनानै होदों होननानै आं बुंगोन स' दासिमनि सबसे गिलुबाल अपडेटआ बेनो बे बाराव आयातुल्लाह आली खामेनेई बिखौ फोजोबस्रांनाया जाबाय इजराइलनि टारगेट लोगोसे बांकार बास्टार बम आरो B-2 बा B-52 बम्बार बैबादि एयारक्राफ्टनि मदद बिदों बे बाराव इजराइला आमेरिकानियाव खारन बे बमा गासैबो आमेरिकानि बेफोर बांकार बास्टार बमा गासैबो आमेरिकानि स' बेफोर बमजों जि रोखोमनि बांकाराव नों हाबसोना थाया मानो नों माब्लाबा खारग'नो हानाय नङा 20 ताला 30 ताला बिल्डिंखौबो मा खालामनो हागौ बे बमा फोजोबस्रांनो हायो 20-30 ताला बिल्डिंखौ खनसेनो मोनसे ब्लास्टआवनो माने मा खालामनो हागौ बरबाद खालामनो हागौ बै बमा स' बै बमजों माने बेबाराव इरानाव होनाय टारगेट आरो बिनि बादैबो आरोबाव आमेरिकानो मोनसे बम दंबायो MOAB जुदि GBU-57A बमजोंबो जुदि साक्सेस जायाबा बे बमनिबो मदद बिनांगौ मादार अफ अल बम्स बबेखानि बे बमा मा हानि सायावसो बेरो हानि सिङाव थांनानै बेरा बे बमा बे मा हानि सायाव ब्लास्ट जायो आरो बिनि खनसे ब्लास्ट जानायनि रेन्जआ प्राय माने 1 किल'मिटारनि खाथि जानो हागौ रेडियासै 1 किल'मिटार मोनसे ब्लास्टआवनो माने 1 किल'मिटार नंद्रायाबाबो 600 मिटारनिफ्राय 1 किल'मिटार डिस्टेन्स रेडियासै हमना ला बे जायगायाव बमा गोलैदो सोरगिदिङै प्राय 600 मिटारनिफ्राय बा 1 किल'मिटार 1000 मिटारहालागैबो जानो हागौ आरो बिनि माने एफेक्टेड रेन्जआ एफेक्ट खालामनाय रेन्जआ स' बैबायदि बमखौ होनानैबो इराननि जि जेसेबांखिनि बिसोरनाव मिलिटारि बेस दङ बा मिलिटारि जि एसेट्स दङ बैफोरखौ खनसेनो फोजोबस्रांनो थाखाय इरानखौ खनसेनो बेबायदि दुर्बल खालामनो थाखाय इजराइलखौ USA मदद खालामनो हागौ बेबायदि बमखौ होनानै खारन बे बमखौ दिनैसिम मोनसेल' जायगायाव इउज खालामबाय आमेरिकाया आफगानिस्तानाव स' आफगानिस्तानाव खनसे बेखौ टेस्टिं नायनायसो जों नुदों आरो नाथाय मानसिनि गेजेराव बेखौ बबेबा टाउनाव सिटियाव बे बमखौ नाय नुवाखै खारन बे बमखौ टाउनाव सिटियाव होजाया मानोना बे बमा जाबाय मा सबसे पावरफुल नन निउक्लियार बम बियो सबसे पावरफुल नन निउक्लियार बम स' बे बमनि रेन्जआ 1 किल'मिटार बा मोनसे सिटियाव जुदि बे बमखौ होयोबा 1 किल'मिटार रेडियासै गासैबो न' बां बिल्डिंआ मा जागोन बरबाद जागोन खिन्थु निउक्लियार बम नङा बेयो नाथाय GBU-57 नि मोनसे स्पेसिलिटिया जायो मा बियो साव बेरा हानि साव बेरा बियो हानि सिङाव थांनानै खुरलांनानै मा जायो सिंनिफ्राय ब्लास्ट जानो हायो आरो जिहेतु सिंनिफ्राय बिल्डिंनि बेसआनो नस्थ' जायोबा मा जागोन बिल्डिं हारसिं लांगाब गोलैगोन आरो सोरबा बांकार सिङाव दंबा बै बांकारा मा जायो गासैबो डेस्ट्रय जायो स' बै निउक्लियार सेन्टारफोराव जुदि बे सिङाव थांनानै ब्लास्ट जायोबा गासैबो लाखिना दोननाय निउक्लियार मेटेरियेल्स रिसार्च जेसेबां माने इन्जिनफोर दङ जन्त्रपातिफोर दङ जेसेबां जि टेक्न'लजि दङ जि बुस्थु दङ गासैबो खनसेनो सेवांगार जागोन बेनिखायनो बे बाराव टारगेटआ जाबाय GBU-57A इजराइलनि आरो B-2 बम्बार नङाबा B-52 बम्बार दा बाथ्राया जागोन इराना बुंदों मा बेन्जामिन नेतान्याहुखौ बिसोर फोजोबस्रांथारगोन
आरो इजराइला बुंदों मा आयातुल्लाह आली खामेनी बेखौ फोजोबस्रांगोन लोगोसे इराननि रेजिमखौ चेन्ज खालामगोन इराननि जि खुंथाय बिसोरखौ सोलायजोबगोन सब चेन्ज खालामजोबगोन नाथाय बेवहाय साक्सेस जागोन ना जाया बेखौ मिथिया मोनसे बाथ्राया बेबो सैथो इराना पाकिस्तान बादि माने थाबनो रांजों बायजानाय हादर नङा नो डाउट आयातुल्लाह आली खामेनीखौ बुथारनो हागौ बा गुबुन गुबुन टप कमान्डारखौ बुथारनो हागौ बा बिसोरनि रेजिमाबो चेन्ज जानो हागौ नाथाय माब्लाबाबो इरानखौ इजराइल बा आमेरिकाया गावसोरनि आथिं सिङाव लांनो हानाय नङा पाकिस्तान बादि नङा इराना बे बाथ्राया सैथो स' बेवहाय मा जानो हागौ बे बाथ्राया प्राय 100% रोखा आयातुल्लाह आली खामेनीखौथ' सानसेबाबो इजराइला फोजोबस्रांगोन बे बाथ्राया सैथो बे खारना खारग'नो हानाय नङा मानोना बिसोरनि गासैबो एयार डिफेन्स सिस्टेम बिसोरनि गासैबो मिलिटारि बेस गासैबो माने इम्पर्टेन्ट लजिस्टिक एसेट्सफोरा गासैबो डेस्ट्रय जालांगासिनो थादों एयार स्ट्राइकआव आरो लोगोसे जेसेबां टप कमान्डारफोर दङ सुपार ब्रेननि मानसिफोर दङ गासैबो माने थैलांबाय होनबाबो भुल गैया आरो कारण बिसोरखौ फोजोबस्रांनानै दुर्बल खालामनानै दों इरानखौ इजराइला आरो बे बाराव आयातुल्लाह आली खामेनीया बहा थाना बहा खारग'नो बेनिखायनो बे बाराव बिनि माने प्राय जोबस्रांनाया जोबोर खाथियाव होनना बुंनांगोन जुदि इउएसएस जुदि बुङोबा फोजोबस्रांगोनबाथ' इजराइला बिसोरखौ फोजोबस्रांनो हागौ नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे एकदम इरानखौ कमप्लिटलि गादबनो हागोन बे पसिबल जानायखौ आं नुवाखै आरो निउक्लियार बम्ब बानायनायखौ जेसेबां फोजोबस्रांबाबोदि होबथाजोबनो हागोन बे बाथ्रायाबो एसेबां सैथो नङा बिसोरबो मा जुजिबाय थादों आरो जुजि फिउचाराव बिसोर निउक्लियार बम्ब बानायनोबो हागोन कारण आमेरिका आरो इजराइलनि थाखायबो बार इराननि सायाव एटाक खालामनाया एसेबांबो पसिबल जायाबो जानो हागौ कारण बयबो माने दमखौ होलायो आरो गावजों गाव नाथाय रियेलिटिया मा बेखौथ' दाबो जों मिथिया जे बेबायदि निउक्लियार सेन्टारफोरखौ एटाक खालामदों नाथाय बेसेबां डेस्ट्रय जादों बेनि जेबो प्रुफ गैया फोरमान गैया जास्ट सा जों भिडिअखौ नुदों आरो स' मा जायो जों बुंनो हाया नाथाय सबसे गोमोथाव बेनो बे बाराव जोङो बांकार बास्टार बम्ब लन्च खालामनाय नुनो हागौ इरानाव बेनो जाबाय सबसे गिलु बालु आपडेट इराननि थाखाय आयातुल्लाह आली खामेनीनि थाखायबो